खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो नोंथांमोन गासैखौबो गोदान मोनसे भिडिअ बरायनाय जाबाय। जोंनि गोबां फरायसाफोरा गावबा गावनि थांखि सायख'नायाव फेलें जायो। आं दानिया मा खालामनो बा थाखो 10 पास जानायनि उनाव बबे केरियारखौ सायख'नानै बबेथिं फरायलांनो बेबायदि माखासे गुलाय गुजाय साननायफोरा सासे थाखो 10 पास जानायनि उनाव जाखांफैयो। गुबै साननाया ओरैबायदि बबे आयदायाव एबा बबे लाइनाव बबे स्ट्रिमाव मुं थिसनोब्ला गथ'नि इयुन जिउनि राहा लामाया साबसिन जागोन। आथिखालनि बादायनाय मुगायाव जोंनि बांसिन फरायसाफोरा थार मोनदांथि एबा थार रोंगौथि गैयैनि थाखाय, थार गुमुरखौ रोखायै मोनैनि थाखाय थार सोलोंथाइ लामाखौ लानो रोङा। आरो बेफोर गुलाय गुजाय सोंलुफोरखौ होखारनो थाखाय आं दिनै बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो होनाय जागोन जे थाखो 10 पास जानायनि उनाव नोंथांमोननि केरियार अपसनफोरा मा जाहैगोन। आरो जों गाहायै केरियारखौ सायख'नायाव मोननैसो गोरोन्थिफोर खालामनायनि गुबै जाहोनफोरा जाबाय जोंनाव कनफिउजन जायो। नम्बर 2 दङ बिमा बिफानि नारसिननायनि थाखाय, जाय खायफा स्टुडेन्टफोरा बिमा बिफानि नारसिनथाबनायनि थाखाय केरियारखौ सायख'नायाव गोरोन्थि खालामफ्लाङो। नम्बर 3 दङ गुबुनफोरखौ नुनानै लाहैनाय। गोबां स्टुडेन्टफोरानो बा सोरबा सोरखौबा लानानै बायदिसिना बे कर्सफोराव लाहैनाय जायो बा बेफोरबायदि जोङो थांनायखौबो जों नुनो मोनो। माबोरै गावनि केरियारखौ सायख'नो? बबेबा मोनसे केरियारखौ सायख'नो थांनायनि सिगां नोंथांमोना नम्बर 1 आव इन्टारेस्ट एबा गोसो गुदुं थानो नांगोन। नोंथांमोना बबे आयदाखौ इन्टारेस्ट दङ बे आयदाखौ नोंथांमोना गोसोआव इन्टारेस्ट थानो नांगोन। नम्बर 2 दङ नों माबे आयदायाव मोजां बेखौ नोंथांमोना सिनायनो नांगोन। नम्बर 3 दङ ब्रिफ स्टाडि अन साबजेक्ट। नोंथांमोना जुदि साइन्सआव फरायनो गोसो दंब्ला साइन्सनि सायाव एसे गुवारै स्टाडि खालामना नायनो नांगोन गावबा गावनो। बेबायदि जुदि थायोब्ला नोंथांमोना केरियारखौ सायख'नायाव गोरोन्थि जाहैया। जायखिजाया आफ्टार क्लास 10 नि उनाव गिबियावनो आं नोंथांमोननो फोरमायनो नागिरदों थाखो 10 पास बारग'नायनि उनाव सासे फरायसाया गाहायै बेवहाय ओइचएस नम्बर 1 आव जोङो ओइचएसआव थांनो हागोन, हायार सेकेन्डारि जों फरायनो हाहैगोन। बेनि उनाव जोङो चुज खालामनो हायो आइटिआइ इन्डास्ट्रियेल ट्रेनिं इनस्टिट्युट। बेवहाय इन्डास्ट्रियेल ट्रेनिं इनस्टिट्युटआव नोंथांमोना बेवहायबो माखासे कर्स थायो। बे कर्सखौ लानानै नोंथांमोना फरायनो हागोन। बेनिफ्राय दङ डिप्ल'मा कर्सखौ नोंथांमोना लानो हागोन आफ्टार क्लास 10 नि उनाव। बेनिफ्राय दङ पलिटेकनिक कर्स, बेबो मोजां। पलिटेकनिक कर्सखौ लानानै नोंथांमोना गावबा गावनि केरियारखौ सायख'ना लानो हायो। बेनिफ्राय दङ आफ्टार जब आफ्टार 10 खायसे जब अपरचुनिटि दङ जायफोर क्लास 10 पास जाबाय। बेफोरखौ आं नोंथांमोनजों गुवारै बे भिडिअनि गेजेरजों डिसकास खालामगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय। दा गिबियावनो आं नोंथांमोनजों सावरायनो नागिरदों सासे फरायसाया मेट्रिक पास जाखांनायनि उनाव गाहायै मोनथाम जोङो स्ट्रिमाव थांनो हायो। बे जाबाय साइन्स। दा साइन्सआव लाहैनाय लोगो लोगो साइन्सआव सासे फरायसाया डक्टर एबा इन्जिनियार नङाब्ला सासे बिगियाननि प्रफेसार एबा बिगियाननि फोरोंगिरि जानो थाखाय सासे फरायसाया साइन्सआव लानाय जायो। आरो साइन्सआव लानाय फरायसाया मेथ्स आरो साइन्सआव मोजां जाथारनांगोन आरो बिसोरबायदि फरायसायासो साइन्सआव लाहैयो। साइन्सआव लाखांनायनि उनाव बेनि जा थांनो हानाय केरियार अपसनफोर आं बेनिनो मोननैसो नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों होनो नागिरदों। बे जाबाय डक्टर, नार्स, फार्मासिस्ट, इन्जिनियार जाहैनो हागोन, साइन्स टिचार जाहैनो हागोन, प्रफेसार जाहैनो हागोन बा अफिसार। बेफोरखौ नोंथांमोना आफ्टार साइन्स ओइचएस पास जाखांनायनि उनाव नोंथांमोना जाहैनो हागोन। आरो बेनिफ्राय नेक्स्ट अपसना जाहैबाय जुदि नोंथांमोना साइन्सआव लाहैया अब्ला गुबुन मोनसे अपसना जाहैबाय आर्टस। बे आर्टसखौ नोंथांमोना लानानै आफ्टार क्लास 10 नि उनाव लानानै नोंथांमोना फरायनो हायो। आर्टसखौ सासे फरायसाया जुदि सानखान्थि एबा बिगियान आयदाखौ मोजां मोना एबा सुखुवा बेफोरबायदि फरायसाफोरा आर्टसआव लानाया मोजां। आरो आर्टसखौ लानानैबो गावबा गावनि केरियारखौ मोजाङै दानानै लानो हायो। आरो बे मोननैसो आं केरियारनि सोमोन्दै बेवहाय आर्टस फरायखांनायनि उनाव सासे फरायसाया मा जाहैनो हागोन बेनि सोमोन्दै आं मोननैसो होनो नागिरदों। बेबो टिचार प्रफेसार जानो हागोन, लेयार जानो हागोन, जार्नेलिस्ट जानो हागोन,
अफिसार जानो हागोन बा डिफेन्सफोराव नोंथांमोना साख्रि मावनो हागोन गोबां दङ आं बेनिनो मोननैसोखौ नोंथांमोननो मेनसन खालामनानै होनाय जाबाय बेनिफ्राय जुदि नोंथांमोना साइन्सआवबो लाया बा आर्ट्सआवबो लाया आं कमार्सआवसो लानो गोसो स' कमार्सआव जुदि लायोब्ला स' कमार्सखौ बे जाबाय जायफोर फालांगि बा बिजनेस लाइनाव इन्ट्रेस्ट दङ आरो सासे फरायसा एबा बेंकनि अफिसार जानो गोसो स' बिथांमोन बायदि स्टुडेन्टफोरा कमार्सआव लानो हायो आरो कमार्सआवबो गोबां मोजां मोजां केरियार अपसनफोर दङ बेनिनो आं मोननैसोखौ नोंथांमोननो होनो नागिरदों बे जाबाय एकाउन्टेन्ट जानो हागोन मेनेजार जानो हागोन बेंक मेनेजार जानो हागोन टिचार प्रफेसार जानो हागोन बा बिजनेसमेन जानो हागोन स' बेफोरबायदि मोजां मोजां केरियार अपसनफोर दङ बेफोरनि जायखिजाया मोनसेखौ नोंथांमोना सायख'नानै बेफोरखौ फरायनो हायो बे जाबाय आफ्टार क्लास 10 नि उनाव जुदि नोंथांमोना हायार सेकेन्डारि फरायोब्ला बेफोरबायदि केरियार अपसनफोरखौ नोंथांमोना जाहैनो हागोन बेनिफ्राय दङ नेक्स्टआव जुदि नोंथाङा हायार सेकेन्डारिखौ फरायला ITI कर्स लानानै नोंथांमोना फरायनो नागिरदों स' ITI ओरैबायदि मोनसे ट्रेनिं इनस्टिट्युट जेराव जोंनि जायफोर फरायसाफोर बिथांमोनखौ स्किल ट्रेनिं होनाय जायो स्किल डेभेलपमेन्ट खालामनाय जायो आरो बेवहाय नेशनेल काउन्सिल फर भकेसनेल ट्रेनिं बेफोरबायदि थायो भकेसनेल ट्रेनिं होनाय थायो बेनि अनगायैबो जोंनि आसामावबो स्टेट काउन्सिल फर भकेसनेल ट्रेनिं बेबायदि बर्ड थायो आरो बिसोरो स्टुडेन्टफोरनो थाखाय भकेसनेल ट्रेनिं होनाय जायो जाहाथे स्किल ट्रेनिं जायखौ बुंनाय जादों आरो बेनिनो आं नोंथांमोननो बेनि कर्सफोरखौ होगोन जे ITI आव मा मा कर्सफोर थायो बेनि बागै नोंथांमोननो होनाय जागोन आरो आफ्टार ITI लाखांनायनि उनाव नोंथांमोना जायखिजाया प्राइभेट इन्डास्ट्रि एबा कम्पानिफोराव नोंथांमोना बेफोराव खामानि मावहैनो हागोन आरो ITI ओरैबायदि मोनसे डिमान्ड जानानै फैदों आथिखालाव जे ITI नि बे सार्टिफिकेटफोरा जोबोर इम्परटेन्ट जानानै फैदों स' बेखायनो ITI खौ नोंथांमोना आफ्टार क्लास 10 नि उनाव फरायनो हायो आरो बेनि सार्टिफिकेटआबो जोबोर इम्परटेन्ट नोंथांमोना जुदि थाबनो जुदि साख्रि मावनो गोसोबा अब्ला ITI आव लानानै नोंथांमोना बेवहाय कर्स थायो बे कर्सफोरखौ लानानैबो नोंथांमोना प्राइभेट बा गभर्नमेन्ट इन्डास्ट्रिफोराव नोंथांमोना खामानि मावनो हागोन स' आं बेनि बागै ITI नि सिङाव जा कर्स थानाय बेनि बागै आं नोंथांमोननो होनो नागिरदों दा बेवहाय कर्सनि नाम आरो सम बेसेबां सम बे जाबाय टुल्स एन्ड डाइ मेकार इन्जिनियारिं बे 3 बोसोर बेनिफ्राय डाफ्ट्स एन्ड मेकानिकेल इन्जिनियारिं बे 2 बोसोर बेनिफ्राय डिजेल मेकानिकेल इन्जिनियारिं बे जाबाय 1 बोसोर बेनिफ्राय ड्राफ्टसमेन सिभिल इन्जिनियारिं बे जाबाय 2 बोसोर नैबे पाम्प अपारेटर बे 1 बोसोर बेनिफ्राय फिटार इन्जिनियारिं दङ 2 बोसोर बेनिफ्राय मटर ड्राइभिं काम मेकानिक इन्जिनियारिं बे जाबाय 1 बोसोर टार्नार इन्जिनियारिं बे जाबाय 2 बोसोर स' बेनि अनगायैबो दंबावो आरो ड्रेस मेकिं दङ बेवहाय ITI आव जाबाय इन्जिनियारिं एन्ड नन इन्जिनियारिं कर्सफोर थायो जेराव नोंथांमोना इन्जिनियारिं नुदों बेफोर जाबाय इन्जिनियारिं कर्सजों सोमोन्दो गोनां आरो जेराव नैबे इन्जिनियारिं टार्मखौ सोदोबखौ नुवाखै बेफोर जाबाय नन इन्जिनियारिं कर्स ड्रेस मेकिं बे जाबाय 1 बोसोर मेनुफेक्सार फुडवेयर स' बे जाबाय 1 बोसोर इनफरमेशन टेक्न'लजि एन्ड ESM इन्जिनियारिं बे जाबाय 2 बोसोर बेनिफ्राय सेक्रेटारियेल प्रेक्टिस बे जाबाय 1 बोसोर मेकानिक्स इन्जिनियारिं 1 बोसोर बेनिफ्राय हेयार एन्ड स्किन केयार बे जाबाय 1 बोसोर रिफ्रिजारेशन इन्जिनियारिं बे जाबाय 2 बोसोर फ्रुइट एन्ड भेजिटेबल प्रसेसिं बे जाबाय 1 बोसोर स' बेबायदि माखासे कर्सफोर दङ बे कर्सफोरखौ लानानै नोंथांमोना फरायनो हागोन बेनि अनगायैबो दंबावो आरो बे जाबाय मेकानिक इन्जिनियारिं इन्स्ट्रुमेन्ट इन्जिनियारिं 2 बोसोर ब्लिचिं एन्ड डाइं कलिय'प्रिन्ट बेबो दङ बेनिफ्राय 1 बोसोर इलेक्ट्रिशियान इन्जिनियारिं 2 बोसोर लेटार प्रेस मेकानिक मेन्डार बे जाबाय 1 बोसोर कमार्शियेल आर्ट बे जाबाय 1 बोसोर लेदार गुड्स मेकार बे जाबाय 1 बोसोर मेकानिक मटर भेहिकल इन्जिनियारिं बे जाबाय 2 बोसोर स' बेबायदि माखासे कर्सफोर दङ बे कर्सफोरखौ नोंथांमोना लानानै जायखिजाया नोंसोरो मायाव इन्ट्रेस्ट दङ बेखौ लानानै नोंथांमोना गावबा गावनि केरियारखौबो दानानै लानो हागोन बे जाबाय आफ्टार क्लास 10 नि उनाव जुदि
नोंथांमोना ITI इन्डास्ट्रियेल ट्रेनिं इनस्टिट्यूटआव बेफोरबायदि कर्सखौ खालामोब्ला बेबायदि आफ्टार खालामखांनायनि उनाव नोंथांमोना बेफोरजों सोमोन्दो गोनां साख्रिफोरखौ लानो हागोन। स' बेवहाय आरो दंबावोमोन, बे जाबाय हेन्ड अपारेटर 7 बोसोर, मेकानिक बे जाबाय 2 बोसोर, मेकानिक इलेक्ट्रनिक्स 2 बोसोर, सार्वेयर इन्जिनियारिं 2 बोसोर, फाउन्ड्रीमेन इन्जिनियारिं बे जाबाय 1 बोसोर, शीट मेटेल वार्कार इन्जिनियारिं 1 बोसोर आरो बेखिनियानोमोन। स' गोबां दङ, बेनिनो आरो खायसे खायसे इनस्टिट्यूटफोराव बे गासैबो कर्सफोर थाया, बे कर्स मोननैसो कर्सफोर थायाबो जानो हागौ। स' बेखौ नोंथांमोना एक्सट्रा स्टाडि खालामनानै लाब्लानो जाबाय। स' गासैबो इनस्टिट्यूटआव बेफोरबायदि कर्सखौ मोनजोबनो हाया। स' आं जास्ट बेखौ नोंथांमोननो होनाय जादों जे ITI आव मा मा कर्स थायो। स' दानिया जाबाय, नोंथांमोना जुदि ITI खौ फरायनो गोसो गैया अब्ला नोंथांमोना डिप्ल'मा कर्स, बे डिप्ल'मा कर्सखौबो लानो हायो। स' डिप्ल'मा कर्सआ ओरैबायदि, बेवहाय थाखो 10 पास जानायनि उनाव जुदि नोंथांमोना थाबनो थांना थानो राहा लामा नागिरदों अब्ला डिप्ल'मा कर्सखौ लानानै केरियारखौ दानानै लानो हायो। आरो डिप्ल'मायावबो इन्जिनियारिं एन्ड नन इन्जिनियारिं कर्सफोर थायो आरो इन्जिनियारिं डिप्ल'मा इन इन्जिनियारिंखौ लाहैयोब्ला नोंथांमोना 3 इयार्स फरायनो नांगोन आरो बिदिनो गुबुन गुबुन कर्सफोर दङ। बे कर्सफोराबो डिउरेसनफोर होनाय थायो। स' बे कर्सखौ लाखांनायनि उनावबो गावबा गावनि केरियारखौ मोजाङै दानानै लानो हायो। स' बेनिनो आं मोननैसो कर्सफोरनि मुं आरो बहा बहा नोंथांमोना खाबुफोर मोननो हागोन बेनि बागै नोंथांमोनजों डिसकास खालामनो नागिरदों। आर्ट टिचार डिप्ल'मा बे जाबाय 2 बोसोर आरो सावगारि आखिग्रा फोरोंगिरि जानो हायो। कमार्शियेल आर्ट डिप्ल'मा 2-3 बोसोर जायो बेनि डिउरेसना, माने कर्सनि डिउरेसना। बेनिफ्राय आर्ट स्टुडिअ' फेशन बा न' दिहुननाय, बेनि अनगायैबो लेटारेल एन्ट्रिनि बेचेलर अफ फाइन आर्ट्स आनजाद होनानै फरायनो हायो आरो नोंथांमोना जुदि फरायबावनो गोसोबा फरायबावनोबो हागोन। बेनिफ्राय डिप्ल'मा इन स्टेन'ग्राफि बे जाबाय 1 बोसोर, सरखारि नङाब्ला गावारि बिफानाव दिन्थिफिनग्रा स्टेन'ग्राफार जानो हायो। डिप्ल'मा इन 3D एनिमेशन बे 18 दाननिफ्राय 2 बोसोरनि कर्स थायो। बेनिफ्राय बे जाबाय 3D एनिमेटर एबा एनिमेशन कम्पानिफोराव एनिमेटर हिसाबै खामानि मावनो हायो। डिप्ल'मा इन बिउटि केयार बे जाबाय 4 दाननि कर्स, बिउटि पार्लार खुलिनानै गाव हारसिङैनो खामानि मावनो हागोन। बेनिफ्राय दङ डिप्ल'मा इन कस्मेट'लजि बे जाबाय 5 दान आरो बेवहायबो बेनो बिउटिशियान जानो हागोन। बिउटि पार्लार खुलिनानै गाव हारसिङैनो खामानि मावनो हायो, देलायग्रा बानायनाय कम्पानिफोराव फानग्रा हिसाबै खामानि मावनो हागोन। डिप्ल'मा इन साइबार सिकिउरिटि बे जाबाय 1 बोसोरनि कर्स, सरकारि एजेन्सि एबा गावारि फसंथानफोराव इथिकेल हेकार हिसाबै खामानि मावनो हागोन। डिप्ल'मा इन एग्रिकालचार बे जाबाय 2 बोसोर, बिटेक आरो नोंथांमोना डिप्ल'मा इन एग्रिकालचार लाखांनायनि उनाव जुदि साख्रि नागिरोबा साख्रिबो नागिरनो हागोन आरो बिटेक बेचेलर अफ टेक्न'लजि हायार स्टाडि खालामनो गोसोबा हायार स्टाडि खालामनो हागोन आरो बेनि उनाव नोंथांमोना आबाद बिफानाव साख्रि लानो हायो। डिप्ल'मा इन हटेल मेनेजमेन्ट एन्ड केटारिं टेक्न'लजि बे जाबाय 2 बोसोर, बेनिफ्राय आदार जगायग्रा अफिसार हिसाबै खामानि मावनो हागोन, आदार जगायग्रा नायदिंगिरि बायदि हिसाबै साख्रि लानो हागोन। डिप्ल'मा इन कमार्शियेल प्रेक्टिस बे जाबाय 3 बोसोरनि, एकाउन्ट मेनेजार, कमार्शियेल एक्जिकिउटिभ, बिजनेस जुनियर हेड, कमार्शियेल एसिस्टेन्ट मेनेजार बायदि साख्रि लानो हागोन। बेनिफ्राय डिप्ल'मा इन डेन्टेल मेकानिक बे जाबाय 2 बोसोरनि कर्स, बेनिफ्राय डेन्टिस्ट एसिस्टेन्ट, डेन्टेल सार्जन, डेन्टेल टेक्निशियान, रिसार्च एसिस्टेन्ट बायदि साख्रि लानो हागोन। आरो कर्स दंबावो, बे जाबाय डिप्ल'मा इन प्लास्टिक टेक्न'लजि बे जाबाय 3 बोसोरनि कर्स आरो नोंथांमोना बेखौ फरायखांनायनि उनावबो नोंथांमोना बिटेकआव प्लास्टिक टेक्न'लजियाव फरायनो हागोन, माने हायार स्टाडि खालामबावनो गोसो दंब्ला हायार स्टाडि खालामबावनो हायो। बेनिफ्राय बेखौ फरायखांनायनि उनाव नोंथांमोना प्लास्टिक पार्ट मोल्ड डिजाइन इन्जिनियार, प्रजेक्ट इन्जिनियार, इन्डास्ट्रियेल इन्जिनियार, प्रडाक्ट डिजाइन इन्जिनियार बायदि साख्रि लानो हागोन। डिप्ल'मा इन केरामिक टेक्न'लजि बे जाबाय 3 बोसोरनि कर्स, बिटेकआव केरामिक टेक्न'लजियाव फरायनो हागोन, सेरामिक इन्जिनियार जानो हागोन। डिप्ल'मा इन इन्जिनियारिं बे जाबाय 3 बोसोरनि कर्स, बिटेकआव फरायनो हायो बेखौ लाखांनायनि उनाव। बेनिफ्राय बेहा गोबां बिफान दङ। डिप्ल'मा इन इन्जिनियारिं आं बेनि बागै नोंथांमोनजों दसेनि उनाव सावरायगोन। बेनिफ्राय बेखौ लानानैबो गोबां साख्रि मावनो हायो बेखौ फरायखांनायनि उनाव। डिप्ल'मा इन फायार सेफ्टि इन्जिनियारिं बे जाबाय 6 दाननि कर्स, फायार सेफ्टि अफिसार साख्रि लानो हागोन। डिप्ल'मा इन फेशन टेक्न'लजि 3 बोसोरनि कर्स,
फेशन डिजाइनार जानो हागोन, कास्टिउम डिजाइनार जानो हागोन, टेक्सटाइल डिजाइनार जानो हागोन, ब्राइडेल वेयर डिजाइनार, स्टाइलिस्ट हिसाबै नोंथांमोना साख्रि मावनो हायो। बेनिफ्राय दा पलिटेकनिक कर्स। स' पलिटेकनिक कर्सआबो ओरैबायदि बेनि सिङाव कर्स थायो जाय इन्जिनियारिं कर्सफोर थायो आरो बेखौ नोंथांमोना थाखो 10 पास जानायनि उनाव बे पलिटेकनिक कर्सखौ लानो हागोन। आरो बेनो जे नोंथांमोना जिउआव थाबनो जुदि साख्रि नांगौबा अब्ला बे पलिटेकनिक कर्सखौ लानो हायो। बेवहायबो इन्जिनियारिं एन्ड नन इन्जिनियारिं बे पलिटेकनिक कर्स थायो। स' बेखौ नोंथांमोना पलिटेकनिक कर्सखौ प्राइभेट बा गभर्नमेन्ट इनस्टिट्युटफोराव लानो हागोन आरो बेबायदि गभर्नमेन्टआव जुदि इन्जिनियारिं लानो गोसोबा नोंथांमोना एन्ट्रेन्स एग्जाम जागोन। बे एन्ट्रेन्स एग्जामखौ नोंथांमोना पास जाबासो बे पलिटेकनिक कर्सखौ इन्जिनियारिंखौ नोंथांमोना लानो हागोन। गुबुन फारसेथिं नन इन्जिनियारिं कर्सआव जेबो बेबायदि एग्जाम जाया, एन्ट्रेन्स एग्जाम। बेनिफ्राय आं बेनिनो मोननैसो पलिटेकनिक कर्सफोरखौ होनो नागिरदों। बे जाबाय सिभिल इन्जिनियारिं दङ, इलेक्ट्रिकेल इन्जिनियारिं दङ। बे जाबाय गासैबो 3 इयार्स इन्जिनियारिं जा कर्सफोर बेफोर जाबाय 3 इयार्सनि डिउरेसन। सिभिल इन्जिनियारिं, इलेक्ट्रिकेल इन्जिनियारिं, इन्स्ट्रुमेन्टेशन एन्ड कन्ट्रोल, मेकानिकेल इन्जिनियारिं, इनफरमेशन टेक्न'लजि, कम्पिउटार साइन्स एन्ड इन्जिनियारिं, केमिकेल इन्जिनियारिं, टेक्सटाइल टेक्न'लजि, ग्लास एन्ड सेरामिक इन्जिनियारिं, प्रिन्टिं टेक्न'लजि, बेनि उनाव दङ लेदार टेक्न'लजि, इन्टेरियर डेक'रेशन एन्ड डिजाइन, एग्रिकालचार इन्जिनियारिं, फेशन डिजाइन एन्ड गार्मेन्ट टेक्न'लजि, पेइन्ट टेक्न'लजि, बेनिफ्राय प्लास्टिक एन्ड माउल्ड टेक्न'लजि, टेक्सटाइल डिजाइन, आर्ट, एयारक्राफ्ट मेंटेनेन्स, होम साइन्स, मास कमिउनिकेशन। स' बेफोरबायदि दङ पलिटेकनिक कर्स। बेखौ लानानैबो नोंथांमोना फरायनो हायो। स' मोजां, बेखौ लानानैबो गावबा गावनि केरियारखौ दानानै लानो हागोन। स' बेनिफ्राय पलिटेकनिक कर्सखौ लाखांनायनि उनाव नोंथांमोना गुबुन प्राइभेट बा गभर्नमेन्ट साख्रिफोराव नोंथांमोना साख्रि लानो हागोन, गभर्नमेन्ट जबफोरखौ लानो हायो। बेनिफ्राय नेक्स्टआव फैबाय मोननैसो आफ्टार क्लास 10नि उनाव जब नोंथांमोना मा मावगोन बा जब अपरचुनिटिफोरा मा बेनि बागै आं नोंथांमोनजों सावरायनो नागिरदों। स' जबफोरा जाहैबाय बेफोरनो, बे जाबाय कनस्टेबल इन पुलिस, बेखौ मावनो हागोन नोंथांमोना, एग्जाम जागोन। स' बेफोर गासैबो एग्जाम जागोन बेफोरो। स' बेनि उनाव नोंथांमोना कनस्टेबल जानो हायो। बेनिफ्राय सेलर इन नेभि, स्ट'र किपार बेखौ जानो हागोन, क्लार्क जानो हागोन, स्टेन'ग्राफार जानो हागोन, एटेन्डेन्ट जानो हागोन, ट्रेड्समेन जानो हागोन, पियन जानो हागोन। स' बे जाबाय सासे फरायसाया जुदि थाखो 10 पास जानायनि उनाव बेखौ नोंथांमोना जानो हागोन, बेफोर साख्रिफोरखौ नोंथांमोना लानो हागोन। बेनि बादैबो गुबुन गुबुन साख्रिफोर दङ जायफोराव थाखो 10 पास जानाय बिस्रायो, बेफोरखौ नोंथांमोना इनफरमेसन लानानै बेफोरबायदि साख्रिफोरखौ लानो हागोन। स' बेखिनियानो जाबाय नोंथांमोननि जा थाखो 10 पास जानायनि उनाव नोंथांमोना बबे लाइनथिं फरायब्ला मा जाहैनो हागोन, बबे केरियार अपसनफोरखौ सायख'नानै गावखौनो मोनसे मोजां केरियार लामाथिं दैदेनलांनो हागोन, बेखौ नोंथांमोनजों बे भिडिअनि गेजेरजों डिसकास खालामनाय जाबाय। स' नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक खालाम आरो लोगोफोरनो शेयार खालाम। आरो जायफोर दासिम थाखो 10 पास जाबाय बिथांमोना मा खालामनो नागिरदों एबा बिथांमोननि एम इन लाइफफोरा मा अन्नानै कमेन्ट्सआव फोरमायहरब्ला जों गोजोननाय मोनगोन। स' उननि गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ लोगो मोनफिनगोन। थेंक इउ फर वाचिं।